नै जोङो दायो मोनहैसिगोनानो थांगासिनो दं हरिनागुरि हाइ स्कुलसिम जों मुकेशफोरा दङ हाजोआ ओरैबायदि समायना मिथिंगाबारि गाइस खुलुमबाय नै जोङो दायो दंफैयो हरिनागुरि क'क्राझार फरेस्ट गार्डनि खारनाय दं गाबोन आबौ मा खबर गैया खबर गैयानो बोरायना जोङो दायो रुमखौ थानानै फैबाय रुमनि फेसिलिटिसखौ जेबो बुंजाथ'आ मिडियाम आरोना मिडियाम जों दायो दान्दिसे बेरायनि बावखुंग्रिया इथिंजाय थाङो बेनिफ्राय खारग्रा फिल्डआ हरिनागुरिया नैथिंजाय माबाया आरोना प्लेग्राउन्डआ एनिवे जों दायो इजों थांगोन नामा बावखुंग्रिथिं इसे थांनायथिं जोङो दायो हान्थिनि जों एक्सारसाइज खालामनि दान्दिसे सम साबिखौ आं लादो जोंनि रुमखौ जों ताला मारना गारबोबाय गाइस फुङाव ओंखाम जाबोदोंमोन एसे नों जाबोनायमोन ना नोंबो जाबोदो सानजौफुआव जानाय जायाखिसै हराव जागोन रुमनि बिगोमाया हराव ओंखाम होगोन निरामिस दै लाव फ्रियावनो नै हरिनागुरि सर्वदिनै श्री श्री शिव मन्दिर 1979 आव इस्टाब्लिस खालामदोंमोन बेखौ ओरैबायदि समायना भिउ गुसु बार बारनाय आरोना गाइस ना लोगोफोर खारनाया इखिनिखा इनो खारनाया इखिनिखा आंनिबा बुस्थु खारनाया इथिंजायनो जागोन नामा आंनिबा गाइस एनिवे जों दा मिथिला जों दा बावखुंग्रि साइडखिजा थांगासिनो दङ गारमाया नांथारदो दै गांदो गाइस नै बोरमायाबो होनदो आं दै गाङा गोजांनायाव होनदो नै बिथांमोनाबो ओरैबायदि बरिया भिउ क्लाउडी गाइस नै एभरिवान एभरिथिं नै MCLA फोरनि क्वार्टारा ओरैबायदि नै दाखा जोमैजों समायफ्लेदों What a view guys nice 5-star view भिडिअ लाबाय था रामसियारिया इनो आलुआ नै ओरैबायदि समायना आरोना लोगोफोर खाम जथा सेरजा सिफुं गंगोना बायदिजों बुंफबनाय रामसियारिखौ लाथारगोन आं खाथियाव बेखौनो नायनो फैदो हैद बेसे गोजान थांना फैखो नोंसोरो ससेल' बिथांमोना जोंनि सिगां थांदोंमोन आरोना ओमफ्राय माने जोङो एसे रेस्ट लानो होनना भाबिदोंमोन थेवबाबो थांबाय बेथ' हाबैनि एन्ट्रि होखायो आंखा एन्ट्रि होयियाव होयोथ' MCLA MGM फोर थाग्रा नै ओरैबायदि बरिया भिउ इयाव मोनसे फट' लानो मोनबा बेरस्रांफैगोन जोङो दायो बेहाय हाबनानै ओंखारबोफिनबाय फट' लानानै मोननैसो ओरैबायदि बरिया नुखायोना नाइस भिउ भुटानाव थांनाय बायदि मोनलायदोंलै गाइस
बेफोरबायदि समायना जायगा गेजेर गेजेर खारनायाव माबोरै मेंनो नङा होमबा? ओइ गाइस बरिया भिउ। गाबोननि थाखाय रेडि जाहांसिगोन जोंबो साखाफारा। ससेयाव थांसै ना? बरायबाय कारिगावनि गेटखौ होदो इनो। वेलकाम। बरिया लुदोंमोन खिन्थु नै माने भिउआनो ओरैबायदि समायना भिडिअखौनो बन्द' खालामनो बायो आरोना लोगोफोर। नै गाइस मुकेशआ ओरैबायदि लेजि थाबायनो हाया इयो। जावबाय नामा भिडिअ'? बिथांनि आखाइनि रेखाया मोनब्रै, बिथांनि हिन्जावाबो जागोन साब्रै। ना एक्सुवेलि गार्लफ्रेन्डआबो साब्रैखायोना। गाइस नै आगोलाना नै बिथां थब्लाखौ दिन्थिनाय जाबाय नै खानाया बिराद साइज जादों बिथांना नै। हामालै बिथांनि आखाइखौ आं दा खिन्थिथ'वा माबा मोनसे बुकिं जानानै ओंखाम जाखांनानै गय जानो फैबाय बिथाङा ब्रास लाबाय। ओरैबायदि मैथाजों होदो मैथाजों सयाबिन भाजा आलु ओंख्रि पापर गोरान एवनाय जाबाय। टाइमा 8:40 जाबाय गाइस। गाबोनो खारनांगोन फुङावनो। दे